मिजिं बर' नोंथांमोना नायगासिनो मिजिं बर' चेनेल मिजिं बर' एमबि चेनेल सिगां मिजिं बर'मोन दा मिजिं बर' एमबि चेनेल जाबाय लोगोफोर दिनै जों रायलायगोन जि भिडिअ नायनानै फैसा बोरै खामायनो बेबो जेनुइन तरिका जेनुइन वे जेनुइन लामा स' लोगोफोर नोंथांमोना आरो लोगोफोर आंबो नायोमोन फेसबुक वाट्सएपजों इउज खालामबाय थायो नङा होमबा फेसबुक वाट्सएप गुगोल बायदिसिना इउटुबजों इउज खालामो भिडिअ नायो नाथाय जों टाइम पाससो खालामो बेयाव जोंनि डाटायासो लस जायो जोंहा बेयाव जेबो मोना मुलाम्फा मोना नङा होमबा दा आं ओरैबायदि मोनसे वे लाना फैदों एप्स लाना फैदों बे एप्सआव नोंथांमोना भिडिअ नायनो हागोन टाइम पास खालामनो हागोन इन्जय खालामनो हागोन फैसाबो मोनगोन आरो नोंथांमोनखौ बुंनि सिगां आं बुंखानि दे जाहाथे नोंथांमोना आंखौ उनाव फैना बुङा भाइ नोंखौ फैसा मोनो बुंदोंमोन फैसा माथो इखिनि मोना होनगोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंबाय एडभान्सआवनो बुंखानोसै लोगो नोंथांमोननि सायावसो दिपेन्ड नोंथांमोना बेसे खै घन्टा नायो भिडिअ बेफोरनि सायावसो दिपेन्ड ओरैनो थास्लायस्लाय नङा होमबा ओरैनोथ' जोंफोरा भिडिअ नायनानै बेकार थाइसेबो मोना आथोनाबो मोना नङा होमबा बेनिखायनो बेकारनो आरामसे भिडिअ नाय मास मोनसेयावथ' आरामसे जाहैगोन आंनि मथेबा खमसे खमथ' मोनहैगोन ना बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नाय आरो भिडिअ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालाम दाबाव आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे फिउचारनि बेफोरबायदिनो मोजां भिडिअ मोनबाय थायो आरो माबा मोनसे कुइसन दङबा नोंथांमोना आंखौ इनबक्स खालामनो हागौ कमेन्ट खालामनो हागौ कमेन्ट खालामना सोंबानो जाबाय आङो इमिडियेटलि आङो जिमान हागोन नोंथांमोननि कमेन्टखौ बयनिखौबो रिप्लाइ होगोन आरो एन्सार होगोन स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बैनि साइजआव नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलखौ अन खालाम नोंथांमोननि मबाइलखौ अन खालामना बे एप्सखौ डाउनलड खालामना ला बे एप्सनि लिंकखौ आङो डिसक्रिप्सनाव होगोन नोंथांमोना डिसक्रिप्सनाव लिंकआव थांनानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय बे एप्सनि नामानो जाबाय इउटुब आरो नोंथांमोना बे नामखौ मिथिनानै डाइरेक्ट डाउनलड खालामनानै माबाबा डाइरेक्ट फैसा मोननाय नङा बेखौ नोंथांमोना ट्रिकखौबोथ' मिथिनांगोन होमबासो बेनो ओमफ्राय इन्टारफेस जागोन बेफोरबायसा दा थारमाने नेटवर्कनि थोड़ा प्रब्लेम थोड़ा माने एसे प्रब्लेम बेनिखायनो थारमाने दा बेयो एसे लडिं जागासिनो गोबाव लागोन गोबाव माने इमानबो गोबाव लाद्राय नै फैबाय दा ओमफ्राय एलाव बिदों फट' मिडिया बायदि एलाव हो इफोरसो माबा जे बेलेगथ' बियाखैना नोंथांमोना भाषा सिलेक्ट खालामनो हायो हिन्दी इंलिश बाङालि गुजराती माराठी मा पात्ता गैया जापानिस उर्दु तामिल मा भाषा आंबो मोजां मिथिबावा ओमफ्राय बेफोरखौ अके खालामना लाबानो जाया हिन्दी नांगौ हिन्दी होबाय आङो ओमफ्राय होनानै बेयाव लगिनाव थुबा एबार लगिन खालामना ला नैबेखि आगदाखै थुनानै लगिनाव लगिन थुना बेयाव फन नाम्बार होबानो जाबाय आं फन नाम्बारखौ होथागोन सिकिउरिटिनि थाखाय सिकिउरिटि प्राइभेसिनि थाखाय आङो फन नाम्बारखौ होथेबाय ओमफ्राय नोंथांमोना फन नाम्बारखौ होनानै बेयाव अटिपि फैगोन अटिपिखौ नोंथांमोना साबमिट खालामबानो जाबाय जेरै दा आंनो अटिपि फैबाय आं दा अटिपिखौ साबमिट खालामनोसै अटिपिखौ साबमिट खालामबा बेयाव ओमफ्राय जोङो साबमिट खालामनानै अके खालामना होनोसै बेयाव ओमफ्राय नै जोंनि अटिपिखौ दानबाय आङो ओमफ्राय नै बेयाव दा लगिन जालांबाय ओमफ्राय दा आंनाव 577 कइन्स ओरैनो गोलैना दङ आं सिगांनिफ्रायनो नायखानायमोन बेखौ आं दा कनभार्ट खालामनोसै फैसायाव दा नै 0.5 फैसा जाहैबाय आंनो बियो 500 थाखायाव गोसोआव ला 10,000 कइन्सआ थाइसे जायो बेयाव ओमफ्राय नैबेयाव भिडिअ नायनानै गेट 10 रुपिस केस ओमफ्राय भिडिअ नायनानै केस नायना एड्स नायनानै गेम गेलेनानै बेनिफ्राय टप रिसार्च कुइसन एन्सार होनानै लाकि विनिं खालामना स्पाइन खालामना थाबायनानैबो फैसा मोनो दै लोंनानैबो फैसा मोनो जानानैबो फैसा मोनो बेफोर बहुतता ट्रिक दङ जुदि नोंथांमोननो बेलेग ट्रिक नांगौबा बेफोर ट्रिकखौ दै लोंना जानानै थाबायनानै फैसा बोरै मोनो बेखौ नांगौबा आं खिन्थाबानो जाबाय आं बननो हागोन नै दा आंनाव नै फैसा गोलैसोना दङ बे फैसाफोरखौ आं दा उइद्र' खालामना देखायनोसै नोंथांमोननि सिगाङावनो नै बेयाव 15 थाखा उइद्र' खालामनो हायो 10 थाखा उइद्र' खालामनो हायो थाइबा मिनिमाम थाइबा पेटिएम नाम्बार होना ला नोंथांमोना लगइन एड खालामना लाबानो जाबाय पेटिएम नाम्बार अलरेडि एड खालामनायदों ओंखायनो आं दा उइद्र' खालामना देखायनोसै नोंथांमोननि सिगाङाव नङाबा नोंथांमोना बिसास खालामनाय दा नै दानियाबा थांबाय लोगो लोगोनो बेंकआव प्रसेसिं जाना दङ बे सानथामनि गेजेराव प्रसेसिं जागोन माबाया साबमिट जागोन साक्सेसफुल जागोन बियो बेंकआव थांगोन पेटिएमआव थांगोन आंनि एकाउन्टआव स' बेयाव दा नोंथांमोना प्रुफ मोनबाय दा फैदो भिडिअ बोरै माबायदि फैसा खामायनो बेयाव नोंथांमोना मिथिगोन बेयाव नोंथांमोना फार्स्टआव भिडिअ नायबानो जाबाय भिडिअ डाइरेक्ट इन्टारभिउ ओंखारगोन भिडिअ बे भिडिअ नोंथांमोना सेकेन्ड खारगोन सेकेन्ड सेबां फुल जाबासो फैसा नायबानो जाबाय भिडिअखौ नायबानो जाबाय होनबानो नोंथांमोना सेकेन्ड हिसाबै कइन थांगोन कइनखौ ओमफ्राय नोंथांमोना कनभार्ट खालामबानो जाबाय फैसायाव आरामसे बिन्दास नोंथांमोना बेसे नायो बियो नोंथांमोननि डिपेन्डसो आं दा सानसेल'सो नायदों बिनि थाखायनो सानसेबो नंद्राया आंना नैबे दा 2 घन्टाल'सो जादों बेयावनो आं थाइबा मोनबाय नोंथांमोनाथ' आरो जुदि नायबावथ' बाब्रे बुंखानाङा नोंथांमोननो देखायनो थाखायल'सो आं बेखौ थाइबाखिनिखौ उइद्र' खालामना देखायदों आरो ना बेनो नैबेफोर भिडिअ ओमफ्राय नोंथांमोना दा बेखौ प्ले खालामबाय आरो ना हमना नै दा आं प्ले खालामना देखायनोसै नोंथांमोननो ओइ नेटआनो स्ल'लै मा खालामनो रा नेटवर्क प्रब्लेम ना लकडाउन नेटवर्कबो प्रब्लेम जाहैबाय दानियाबा नै दा बेफोर जायाखै बे प्ले साला र' बेलेग प्ले खालामनि नै दानियाबा एड्सआवसो थुबाय आङो एड्सबो थायो बेयाव नै प्ले स्ट'रावसो थांबाय दानियाबा र'
नै दानियाबा आं भिडिअ नोंथांमोननो प्ले खालामना देखायनोसै भिडिअ प्ले खालामबा बेयाव सेकेन्ड खारगोन आरोना ओमफ्राय नैबे दा नोंथांमोना बेयाव इनभाइट खालामनानै फैसा मोनगोन इनभाइट फ्रेन्डफोरखौ इनभाइट खालामबानो जाबाय बिसोरबो भिडिअ नायबा नोंथांनाव 50-50 फैगोन नोंथाङा 2000 कमिसन मोनगोन 2000 कइन्स मोनगोन कमिसन मोनगोन आरो फैसा मोनगोन आरो नोंथांमोना बेयो फैसा जमा खालामनानै 10 टाकानि रिसार्जबो सोनो हायो 14,999 बो मबाइल मोनगोन नोंथांमोना वान प्लास मबाइल 70 ओमफ्राय एमआई स्मार्ट पेन बेयाव बायनाय नोंथांमोना 1299 आरो शावमिनि एमआई A2 बेफोरखौबो नोंथांमोना बायनो हायो बहुत खमावनो प्राइसआवनो नोंथांमोना बेयाव बुंनो थाङोबा फ्रियावनो होननायानो जाहैबाय आरोना बेफोर जायखिजाया जोंथ' फैसा नाङा नङा होमबा नोंथांमोना फार्स्टआव फैसा कइन्सफोरखौ जमायना लायनो उनाव बायबानो जाबाय नङा होमबा आरामसे बिन्दास फ्रियाव मोननोलाय माथो नङा होमबा आं नोंथांमोननोथ' प्रुफ देखायबाय नै दा इनभाइट खालामनानै माबायदि इनभाइट खालामनांगौ बेसे मोनगोन बेसे कमिसन मोना बेयो नोंथांमोननो देखायजोबदों बेयाव नोंथांमोना दा फरायना देखायबा बहुत गोलाव जालांगोन भिडिअआ आरो आं गोलाव खालामनो साना नोंथांमोनाबो बागोन भिडिअखौ नायनो बेनि थाखायनो आरोना बेनि थाखायनो जुदि नोंथांमोना बुजिदोंबा बुजिबायबा आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय आरो माबा मोनसे टपिक नांगौबा आरो माबा मोनसे कुइसन दंबा नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामना सोंबानो जाबाय आङो रिप्लाय होगोन आरो एन्सार होगोन आरो आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनो आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना जाहाथे फिउचाराव नोंथांमोना बेफोरबायसानो मोजां भिडिअ मोनबाय थाथों आरो टेक्निकेलनि बागै आरो बायदि एक्सेट्रा स' थेंक्स अल दा बेस्ट बाय